आयु दानि बर' सिख्लाफोरा रिल्स बानायनाया लोगोफोर मा बुंनो मा गदो मावगाखै थरानो गैया रिल्स बानायनायनि आथुराव लोगोफोर मा जाबावगोन दानि बर' सिख्लाफोरखौ लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन